जोङो बिसमुरि ओनसोलनि दा पृथिबियाव अर्थात बुहुमनाङै मोनसे कर'ना भाइरास अर्थात कभिड-19नि मोनसे गिख्रंथाव थासारि जादों आरो बेनि असिलायै मुलुगाव लकडाउन जादों। दा बे लकडाउननि समाव दिनै मिथिंगाया बिराद समायना जादों आरो बेखौहाय जोंबो मिथिंगाखौ एसे बिनि माबाखौ सोबनानै लानो अर्थात जोङो बेजों बाहागो लानो थाखाय दिनैहाय बे सिकनाझार हाजो अर्थात सिकनाझार ओनसोलाव जोङो बिनि गेजेरजों थाबायलांदों उल्थापानिसिम जों बिसमुरिनिफ्राय उल्थापानिसिम थांगोन। उल्थापानियाव मोनसे बाथौ शिब मन्दिर दङ, बेयाव जोङो दर्शन खालामनो थांगोन जाहाथे बिश्वआव बे गिख्रंथाव कर'ना भाइरास कभिड-19आ जाहाथे जोबस्रांलांथों बेखौ जोङो दिनै बे लकडाउन समावहाय जोङो हान्थिनानै गासै 24 किल'मिटार जायो बिसमुरिनिफ्राय उल्थापानिसिम। बे 24 किल'मिटारखौ जोङो हान्थिनानै जोङो बे शिब मन्दिराव आर'ज गाबहैगोन। बे असिलायै जोङो दिनैनि बे समाव जोङो बिसमुरिनिफ्राय फैनाय जादों। दा थांगोना जाहैबाय उल्थापानि बाथौ मन्दिर दङ, शिब मन्दिर, जों बिसिम थाबायलांगोन। जोङो फुंनि 5टानिफ्राय जोङो बिसमुरिनिफ्राय आगान होजेनदों, हथात जों थाबायजेनदों। दा जोङो नैबे सिकनाझार हाग्रा गेजेराव दङ जोङो दा जोङो थाबायनानै देहाखौ राफोद मोनदों आरो जोङो दा सोलिबाय थानाय कर'ना भाइरास जोङो बिनि सोमोन्दैबो जोङो थारमाने एसे गावखौनो देहाखौ गरम खालामनानै जों बिनिफ्राय जानगाराव थानो हायो जाहाथे। आरो नैबे जों मिथिंगायारि सोमखोर मिथिंगायारि जों नुथाय जों बेखौ नोजोर बोदों। बियो जोबोरैनो समायना। जोङो बे हिसाबै जों दा थांगासिनो दङ उल्थापानि शिब मन्दिरसिम। नोंथांमोना फुंबिलि समनिफ्राय जागायनानै 13सा हानजा लानानै उल्थापानिसिम थाबायनाय हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौ मानो थाखाय लादों, मा थांखि लादों, बेनि सायाव गोजोनै हामलायथि बावहरबाय। जोङो दिन आरो बोथोरखौ नायनानै दिनैनि प्रग्राम लादों। जोङो फुंनि 5 बाजिनिफ्राय दा अर्थात 11 बाजियाव जोंनि लक्ष्य आरो जायगायाव जों सफैबाय। जोंनि थांखिया बेनोमोन जे बिश्वआव मोनसे कभिड-19 जायखौ महामारि कर'ना भाइरास होननानै दा गिख्रंथाव थासारि जादों आरो बेजों मोनसे लकडाउन जादों आरो बिनि गेजेरजों जोंनि मिथिंगाया जोबोद समायना जादों आरो जोंनि आसाया बेनो जोङो बेखौ जाहाथे बिश्वआव जेरै गिख्रंथावदों जोङो गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा जेरै मोनसे फोथायथिनायनि गेजेरजों कर'ना भाइरासखौ फोजोबनो बा गैया खालामनो थाखाय आर'ज गाबदों। जोंबो दिनैहाय बे असिलाखौ लानानैनो नैबे उल्थापानिनि शिब मन्दिर, बाथौ शिब मन्दिर बेहाय जोङो फैदों। मोनसे जोङो आर'ज गाबगोन आरो फैबाय थानाय समफ्रा जाहाथे गिख्रंथावनिफ्राय मोनसे गोजोन थासारियाव फैयो, बिनि थाखाय जोङो गोलाव हान्जा सुरनानै बा थाबायनानै जोङो मोनसे गावनि परिश्रम खालामनानै जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबगोन आरो मुलुगनि सुबुंफ्रा जाहाथे गिख्रंथावनिफ्राय बारग'यो बेखौनो जोङो आर'ज गाबगोन।